बुट गोबां बायखे पाइमानि बाङै जों बनो खाथुम खाजाख्लायै अरंजी जे पाइनाय कैंडिडेट नो जों खा गाहामबाय जों स्वागतम याफारै जों दिनै 4 नं सौथि केन्द्र 10 11 12 13 लाभसुरी बाजार जों कायसा रेडी कतरके माखाइलै आबुरने जतनो दिनै 4 नं सौथि केन्द्र 9 10 11 12 नि दिनै तांफां तै जत तैसिनि बीजेपी नि कार्यकर्ता चिनी संगठनिक नि जतनो हामबायरावै दिनै अरेलि जतनो जों सक्सेस खायखा तांमानि बिसिङा फनो जों पाइलायानि बिसिंतैयो फनो जों सक्सेस खायखा हानि होइनो जत दिनै तांफां संनो जतनो हामबाय मारावो तै ससियल मिडिया संनोबो हामबाय माराव जतनो हामबाय